सावगारि एरनायनि गेजेरजों मुंदांखा जानो हादों बर' फिसा दनेस्वर बर'आ। दनेस्वर बर'नि दोरोङारि आगरजों एरनाय सावगारिया सुबुंफोरनि गोसोखौ मुहिनां खालामदों। तामुलपुर जिल्लानि गरेश्वर हालामनि बेंखनाव थानाय बरगुलि गामिनि थागिबि दनेस्वर बर'आ थांनाय 2011 मायथाइनिफ्राय सावगारि एरनाय खामानियाव मुखुब जानानै दिनैनि सानाव बडलेण्डनि अनगायैबो गुबुन गुबुन थावनिफोराव जायगा आवग्रिनो हानायखौ नुनाय जादों। मख'नो गोनांदि बर'नि दोरोङारि आगर एरनायनि गेजेरजों गावखौ आरिमुगिरि महरै सिनायथि होबोनाय दनेस्वर बर'आ बे समाव तामुलपुर जिल्लानि दाब दाब फरायसालिफोराव उन्दै गेदेर गासैखौबो लानानै सावगारि एरनायनि फोरोंथाय होबोबाय थादों होननानै मिन्थिनो मोननाय जायो। लोगोसे गोसो गुदुं सुबुंफ्रा सावगारि एरनाय सोलोंथाय लानाय आरो न'फोराव मोजां मोजां बर'नि आगर सावगारि एरखांनो सानदोंब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बर 8721092412 आव फोनांजाब खालामनो हागोन। दानिया फै बे समाव जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों बिथां आरिमुगिरि दनेस्वर बर'आ मा फोरमायखो आबुङै मिन्थिना लानि। सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो गेदेरथार हारि होननानै बुङोब्ला जों थारैनो जों मिथियो जिहेतु बर' हारि होननानै आरो दिनै बे बर' हारिखौ दिनै सा सानजा भारतनि गेजेरावनो सानफा एफा मुं खालामनानै लाबोदों जोंनि माखासे जाखांफु लाइमोनफोरा। गेलेनाय बिथिङावनो जा हारिमु बिथिङावनो जा दिनै बायदि बिथिङावनो दिनै जोंनि हारिनि माखासे लाइमोनफोरा बे समाव हारिनि थाखाय गोग्गाथाव खामानि मावनायखौ लानानै फैनायखौ जों बे समाव जों नुनो मोननाय जादों। नंगौ नैबे समाव दं आङो गरेश्वर हालामनि नैबे बरगुलि गामियाव आरो बे बरगुलि गामिनि जिथु थागिबि बिथां दनेस्वर बर'आ दिनै हारिनि थाखाय मोनसे बाख्नायथाव खामानि लानानै फैदों। नंगौ नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जिहेतु नैबे समाव आंजों लोगोसे दङ नैबे गरेश्वर हालामनि जाखांफु लाइमोन जिथु आरिमुगिरि जायखौ जोङो सावगारि एरखांगिरि होननानैबो जों बे समाव बुंनांगोन जिथु बिथाङानो जाहैबाय दनेस्वर बर' आरो दनेस्वर बर'आ दिनैनि सानाव गोबां रोखोमनि जि जों फारनै आखाइजों जिथु मोनसे मोजां मोजां जिथु सावगारि एरखांनायनि गेजेरजों दिनै हारिनि गेजेराव आरो नैबे गरेश्वर हालामजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि मोनसे आरो गोग्गाथाव लानानै फैनायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव जों मिथिगोन जिथु गरेश्वर हालामनि जि बरगुलि गामिनि जि दनेस्वर बर' बिथांनिफ्रायनो जों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजानि जिथु बिथाङानो दिनैनि सानाव दिनै गरेश्वर हालामजों लोगोसे बर' रायजो नाङै दिनै मोनसे गोग्गाथाव खामानि मावनानै फैदों जिहेतु गावनि रोंगौथिजों। गिबियावनो नोंथांखौ जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। नोंथाङा बे जिथु सावगारि एरनाय खामानि बेखौ नोंथाङा बबे समनिफ्राय जागायजेनदों? बेखौ आङो 2011 सननिफ्रायनो आं स्टार्टिं खालामो। गिबियाव स्टार्टिं हिसाबै आङो सानैसो गामिनि गथ' फिसाफोरखौ खौसे खालामनानै गिबियाव आं इसोरखौ दिन्थिग्रोनाय जायो। बेनि उनाव लासै लासै गामिनि खायफा सुबुङा आंखौ एडभाइस होयो जे माबोरै आवगायलांनांगौ गथ'फोरखौ आरो माबोरै सोलोंहोनांगौ गावबो प्रफेसन हिसाबै माबोरै लानांगौ। बेबायदिनो आं लासै लासै बेबायदि स्टेप बाय स्टेप आवगायलांबाय। दिनै आर्ट स्कुलनिफ्राय लासै लासै दा बर्थमान प्रफेसनाव हाबलांबाय आं दा बेबायदि गुबुन गुबुन जायगायाव आर'नाइ डिजाइन होबोबाय जेरैबायदि जायगा होनबा कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआनो जा उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो जा बेबायदि गवालपारायानो जा बेबायदि आरो सनितपुरानो जा दा रिसेन्टलि जों थागोन गहपुर जिल्लायाव थांबाय दोङो बेनिफ्राय थांगोन चिराङावबो थांगोन बेबायदि गाब गाब जायगा क'क्राझारावबो इनभाइट खालामबाय दोङो। रिसेन्टलि नोंथांमोना आंखौ क'क्राझाराव लागान मोनगोन आर'नाइ डिजाइननि थाखाय आरो आर'नाइ डिजाइन आरो वाल आर्टनि थाखाय जाहाय जों थांबाय दोङो। नोंथांनि क्वालिफिकेसननि सायाव स्कुल हिसाबै गिबियावनो गावनि
गामियावनो LP स्कुल जे दोङोमोन बेयाव आं गिबियाव फरायो बेनि उनाव आं हाई स्कुल दङ इयावनो फरायनानै आं मेट्रिक पास खालामनानै हाई सेकेन्डारि कमप्लिट खालामो KB देवलगुसियाव बेनि उनाव आङो रोङिया कलेजाव आगान होयो बेनि उनाव आङो इयाव 3rd सेमिस्टारावल'सो फरायनानै आङो यानि फरायनाय जायासै बेनिफ्राय आर्टनि लाइनावनो आं गावखौनो हाबलांबाय आर्टनि लाइनाव बेबादि कर्स डिप्ल'माफोर लानाय जादोंमोन नामा आर्टनि बिथिङाव आर्टनि बिथिङाव आङो AD लासै डिप्ल'मा लानाय जादों गिबियाव स्टार्टिं PP1 निफ्रायनो सोलोंलांदो बेनिफ्राय 6 इयार 7 इयार लास्टआव बेबायदि 8 इयार जे जोंनि कर्सखौ आं कमप्लिट खालामनाय जायो आर्टआव जों नुदों जिहेतु गोबां लाइमोनफ्रानो दिनै बे आखिनाय बेलायाव जोंनि हारिनि जिथु सुबुं बिखेखे बर' लाइमोनफोरा दिनै बेयाव बांसिन गोसो होआ गार्जेनफोराबो बे बिथिङाव मा बुंनो नोंथां এই ক্ষেত্ৰত आं बेखौनो बुंनो नाजायो जे आर्ट होनबाथाय जोंनि जा जों मोनसे न'आनो खानाया जा जों थाबायनाय स्टाइलानो जा जिखुनु फेशनानो जा जोंना मोनसे आर्टनि लाइनाव गोलैयो बेनिखायनो जों दा जुगाव स्टार्टिंनिफ्राय दा प्रायफोर गार्जेनफोरा आगोलाव जे होआखैमोन बेबायदि दा प्राय गार्जेनानो मा खालामबाय दोङो गावनि गथ'खौ सोलोंहोबाय दोङो जे गावनि गथ'खौ जौगाहोनो थाखाय हमना ला जुदि फरायो बिसोरो साइन्सआव लायो नायबा बेबायदि इन्जिनियार फरायो बेबायदि नांगौ जायो दानिया बेबायदि बिभिन्न लामा मा होनो बिथिङाव नांगौ जाबाय बेनिखायनो दा प्राय गार्जेनानो जोंखौ मा होनो जोंनि खाथियाव फैयो गावनि गथ'खौ मा होनो आर्टनि लाइनाव सोलोंहोनो थाखाय बेबायदि जोंनि स्कुलावबो गोबां मा होनो फरायसा दोङो दा आंनि आन्दाराव 4000 स्टुडेन्ट दङ एबार 4000 स्टुडेन्ट एग्जाम होगोन नै आर्टनि एग्जामखौ नोंनि बेबायदि जुनियर स्कुलफोर दं नामा बेबायदि फरायसालिफोर दं नामा बेबायदि आर्टनि भितराव दा बर्थमान 6टा सेन्टार दङ बेनि गेजेराव दा आङो सोलोंहोबाय दं गथ'फोरखौ जायफोरा जुदि आर्ट सोलोंनो गोसो गावनि गथ'फोरखौ नायबा गाव सोलोंनो गोसो इसोर फैनानै इयाव जोंनि आर्ट एकाडेमि होननाय मोनसे जोंना एकाडेमि दङ इयाव फैनानै नोंथांमोना गथ'फोरखौ सावगारि बोनो सोलोंहोनो हायो जायगाया जाबाय स्टार्टिं खालामो फुंनि 7टानिफ्रायनो गिबियाव आङो स्टार्ट खालामो थाइखारि हिरिमबाय ME स्कुलाव ओमफ्राय आङो थाङो दारकुसि फुंबिलि इयाव खालामनाय जायो बेनिफ्राय थाङो आङो तामुलपुर UN एकाडेमियाव ओमफ्राय दंपरनिफ्राय खालामो जगमारि बरगलि बेबायदि जायगायाव खालामो रिसेन्टलि थांबाय दङ आं माबायावबो मामोन जागानिया नागिरजुलियाव थांबाय दङ रिसेन्टलि इयाव मानसिफोरा आंखौ जानि सुबुंफोरा आंखौ इनभाइट खालामबाय दङ जे जाय स्कुल बनायनांगोन होननानै जाबाय आर्टनि सावगारि बोनाय गासिबो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव गोलैयो नामा गासैबो जाबाय दा बर्थमान तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव लासै लासै आं सानबाय दोङो दा बर्थमान डिस्ट्रिक्ट लेभेलाव गिदिंबाय दङ ओंखायनो सानदों आङो लासै लासै डिस्ट्रिक्ट लेभेलाव आङो आंनि एकाडेमिखौ आङो आगबारायलांगोन नुदों जिहेतु दा बेयाव गोबां बेबायदिनो नेसनेल आरो स्टेट लेभेलनि मोनसे जिहेतु कम्पिटिसनबो जायो आर्ट कम्पिटिसन बेफोरबायदियाव नोंथाङा बाहागो लादों दा बर्थमान आं बेबायदि गिदिर कम्पिटिसनाव बाहागो लायाखै माथ्र सिगां जोंनि आन्दारावनो जिथु आङो सावगारि सोलोंबाय दङमोन बेखौ आं फ्राय बाहागो लादोंमोन बाहागो लानानै मोजां आंनि लोगोसे आंनो जिखिनि टिमाव दङमोन बिसोरबो मोजां बाहागो लानानै प्राइज लाबोनो हादोंमोन बेबायदि नुबावदों नोंथाङा खोब बेबायदिनो जिथु नोंथांनि जिथु फेसबुक पेज बेयावबो नोंथांनि किसुमान आर्टनि डिजाइन जिथु बेखौ नों श' खालामबाय थादों बिनि ओंथिया मा लुबैदों बिनि गेजेरजों आं बेखौनो नागिरो जे जोंनि बर' हारिनि जिथु ट्रेडिसनेल आं ट्रेडिसनेल बुस्थुखौ दा बर्थमान फेसबुक इन्सटाग्राम इउटुबाव फैबाय दङ आङो जाहाथे जोंनि ट्रेडिसनेल बर' हारिनि आर'नायानो जा बेबायदि खेराइ मोसायानो जा बैसागो मोसायानो जा बेबायदि दामनाय देनायानो जा बेफोरखौ आं बर' हारिनि ट्रेडिसनेलखौ आङो जोंनि मा होनो BTC आवनो बेबायदि आङो आसामानो जा देखायावनो जा बेबायदि आं दिन्थिनो दिनै मा होनो गाव नागिरबाय दोङो जोबथारनायाव आर्टखौ लानानै नोंथांनि मा सिमां आर्टखौ लानानै नायनायनि सिमां जे आंनि आर्टआनो जाबाय आंनि जिउ आं बेखौ नागिरदों जे आंनि जिउखौ आर्टआवनो आङो हाबलांगोन आर्टनि लाइनावनो फोजोबगोन गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि बिखेक नोंथाङा उसुबिदा जानायाव बिदि सहायफोर मोननाय जादों माबा मोनसे लुबैयो नामा बेबायदि नोंथांनि जिथु बे आर्ट बेखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बेबायदि मदद आरो हेफाजाबफोर लुबैयो नामा जिथु BTR गभर्नमेन्टआ जों नुदों जिथु बेबायदि गेलेनाय बिथिङानो जा हारिमु बिथिङानो जा गोबां बिथिङाव जिथु खामानि मावदों बे बिथिङाव आंखौ बेखुरि सरकारनिसिम बेखौनो हावलाय जे मानो सावरायनो नाजायो जे
जाहाथे जों बेबायदि वार्कशप खालामनानै जाहाथे जोंनि फरायसाफोरखो बायमान आर्टनि जोंनि ट्रेडिसनेल लाइनानो जा वाल आर्टआनो जा बेबायदि आर्टखौ सावगारिखौ जोङो जाहाथे आगब्रायनो हायो मानसिफोरनि गेजेराव हाबलांनो हायो बेबायदि वार्कशपखौ खालामनो थाखाय जाहाथे गभर्नमेन्टआ जोंखौ बायमान हेल्प खालामो जों इखिनिखौ नागिरो गभर्नमेन्टनिफ्राय नोंगौ बिथाङानो जाहैबाय जिथु दनेस्वर बर' बिथाङा गरायसर हालामनि जिथु थागिबि आरो बिथाङा जोंनि बर' हारिनि माखासे जिथु आर'नाइ डिजाइननि जिथु दिनैहालागै बेबायदि गोबां सावगारि एरनानै दिनै फेसबुक इन्स्टाग्रामाव बिथाङा दिनै मुंदांखा जानो हमनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बिथाङा जिथु जोंनि सिगाङाव दिनै फोरमायथिबाय जिथु बिटिआर गभर्नमेन्टआ जिथु बे सोलोंथाइ बिथिङानो जा हारिमु बिथिङानो जा बा गेलेमु बिथिङावनो बायदि रोखोम खामानि मावदों खिन्थु बिथाङाबो दिनैनि दिनाव आर्टनि बेलायाव बिथाङा खामानि मावजानो लुबैदों मानोना आर्टआ जोंनि मोनसे आंगो गारनो हायै आंगो मोनसे जिउनि मोनसे बाहागो होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों आरो बिथाङा हास्थायदों जिहेतु फैबाय थानाय समाव बे आर्टखौ लानानै मुलुग दरबाराव आगान हैनो होननानै नैबे समाव आङो बड'सानि जाना केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे सोरांसार बाग्लारि